कुइन्टेल हिसाब ना कुइन्टेलसेयाव बेसेबां जायो 500 औ 50 थाङो एसे बायनायाव थांना फैदो माहा आदिलादों apa meow sun memang sun ke Ori landang ni foto. Ana dokumen sila lebih dang no. Or saya. Ese mogang kangkana siya dena. Lesra apa? Beयावनो dragon baganखौ बेयावनो होनोसै ना दा हाबगोन र' माइनाव ए मैथाखौ खाग्रोनि लेवारफोर दं ना माइहाय मैथाजों ना मैथाजों अमा मैथाजों सयाबिन मैथाजों ना गोरान मैथाजों माजों जायोमोनथाय मैथाजों दाउ जायोना जाया जाथारालै बे जायोदां मैथाजों दाउ मैथाजों आलु मैथाजों नाफाम मैथाजों सयाबिन मैथाजों अमा मैथाजों दाउ बयनिख्रुइ गोथावसिन नामा मैथाजों ना नानि हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि देनसि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लालायनाय जाबाय न' जिरि सनाजों आंजों नै जोंहा दिनै सान्दुं गोसानि गरम बोथोरनि भैरबकुन्दआवहाय बेरायनो थांदों गोबाव जाबायमोन भैरबकुन्दआव थांनायाहाय फेमिलि थांदों आरोना ओमफ्रायो जानाय मानायफोरबो लादों आरो एसे बायदिसिना संना खावनानै लाखाबाय बेयाव थांनानै संहैनोबो सोलाबा नालाय बेनिखायनो न'निफ्रायनो संखानानै लाबाय आरो ओमफ्राय जों थांथ'नो दिनैनि दिनावहाय जों भैरबकुन्दआव थांनानै मा जायो मा लोङो बोरै बेरायो मा नायो मा नुयो फिसा ब्लग भिडिअ बानायनानै लाबोलायनोसै आरो जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय न' जेरै सना न' नंगौना नङा नंगौ होनलाय नङा जेरै सनाया रायलायनोबा दोनोहाय थुदो बिदिबालाय जालांसै सान्दुङा ओरैबायदि गोसा ओमफ्राय जों फैयै दैफां मोनफैबाय आरोना दैफाङावहाय जोङो बिबोनांनि न'आव हाबगोन आरो बेयावहाय बिबोनांमोनखौ जोंनि गारियाव दैखांना लांनांगौ बिस्राबो गारि दंखायो दंनाया ओमफ्राय दा जोंना गारियानो खालिखासो नालाय ओमफ्राय बिसोरखौ दैखांनानै लांसिगोन आरो ओमफ्राय डाइरेक्ट जोङो भैरबकुन्द थांसिगोन बिराद गोबावनि उनावहाय भैरबकुन्द सान्दुं गोसाजों मोजां नुसोदो लामाखौबो नै जों मोनफैबाय बिबोनांनि न'आवहाय ओमफ्रायो मानसिफोरा मा खालामदोंथाय जामुता गेटखौ खुलिफायगौबा होननानै बेल दामगासिनोमोन आरो ओमफ्राय बेस्थ' खोमा आरो ओमफ्राय खुलिफायासै नालाय जामुता थांनानै खुलिहैबाय आरो नैबेनो जोंहा बिबोनांनि न' ओमफ्रायो गारिखौ दसे सोथ'नोसै मोनसे नै सोहोलांगासिनो दाउ भाजा सोबाय ना भाजा सोबाय लेस्रा भाजा सोबाय ओमफ्राय आरो मोनहैबावगोन बैयावहाय मोनसे न'खरसे दंबावो बेयावबो मोनहैबावगोन बेखौ बहा दोनगोन सेरखौ बरनलाय सेरखौ माबोरै बबे मोनसेखौ एसे सेरखौ नामा बे आदायासो सोबाय नै आदायासो सोबाय नै आदायासो नै जोंना भैरबकुन्द पिकनिक जानो थांनाया मालखौ आरो नैबेयावबो सोबावबाय बेयाव गाखोनाङाब्रा
नैबे न'खरसेयावबो माल दंबावोमोन नालाय संनाय खावनाय दा बेखौ दे फोजों भैरबकुन्द'आव पिकनिक जाग्रा सानैया होनदे जोङो दा ओंखाम ओरै जाखांना फैबा बारायगोन ना खमायगोन बारायगोन बारायगोन ना खमायगोन बे गारियाव अजना बारायगोन बारायगोन ना जादना जायाखैहाय सोंदो दाना बाबा बारायालै जोंनि उदैयाव हाबगोनाबो बेयाव दंखाजोबो गारियाव दंखाजोबो नै भैरबकुन्द' मोनफैबाय जोङो वाव गारिजों गारि माथो नै इथिंजाय प्रग्रामबो जादों बैसानि प्रग्राम जादों बिथिंजाय नै जों फैयै फैयै भैरबकुन्द'आवहाय मोनफैबाय ओमफ्राय जोङो दायो जानायनि लाहार फाहार आरोना जिरायग्रा जायगा नागिरनानै लाबाय ओमफ्राय जों बैयावहाय मोनबाय ओमफ्राय एसे उखैबोखाबाय नालाय टाइमाबो जाखाबाय ओमफ्राय जोङो जाग्रोनानैसो लानोसै ओमफ्राय जाखांनायनि उनावसो बेरायनोसै न' मादि बेरायगोन आबै बिदि बिदि जोंनि जाग्राया मा मा दङ एसे देखायनोसै बिदि बिदि Aba ye खाथि फैदोब्रा एथ' गोजान मानो गुबुन जानाय बायदि ओमफ्राय जोंनि पिकनिक जानाया जागायजेनबायानो स्प्राइटनिफ्राय जागायजेनबाय आरोना आबा नों मा लोंदों स्प्राइट जोङो स्प्राइट लोंनायनिफ्राय जागायजेनबाय नै दा जिरि सनायाबो बिदों आरो माखौ बिदों नोङो माखौ नांगौ नोंनो गैया गैया आइया होआखै नोंनो दे फाइनालि जोंनि फेमिलि पिकनिक बेनि ओंखाम जानाया जागायहांबाय नै जोंहा गुमैया दालि रानदों जिरि सनाया ओंखाम जानो नागिरदों आमाइ राननायखौ ना आबा नै बिनानावा थाइबें रानदों आब'आ लाब्रा रानदों नै खायसे जाग्रोबाय आरो दे आइटेम्सखौ खोन्थादो दे मा आइटेम्स दाउ भाजा ना भाजा लाब्रा लेस्रा पापर थाइबें दालि आलु मिक्सचार आबा नोंनिया मा आइटेमा दे खोन्थादो मा बेलाय पापर दे जाबा जा फोजों गोथाव अनख गोथाव वाव दे बिसालथे राननायखौ जादो दे बिसालथे रानदों दे मालाय नै गोथावना बिनाय हाय चिरन्जित टेस्टि हा बे मानसिया रौतायाव थानायबासो फैफानो हागौ उदालगुरियाव थाबाय जाबाय ओंखामखौ दा नै गय जानोसै गोथावानो गथा फोराननाय गोथाव मोनदों आं दानखाना दोननाय बिदिया गोथाव जायो बे दानखाना फोराननाया गोब्रासिन जायो आरो दैस्लुस्लु मोनजादों ओमफ्राय होबा गोखा जायोना बेखौ दैस्लुस्लु मोनजादों बिदि गथा फोराननाया दैस्लुस्लु जायो गोथावखौनो मानसिफोर बै बथल गोजाना
बिराद गोथाव जाबाय जोङो ओमफ्राय दायो बेरायनोसै आरोना दसे जों दायो जाखांबाय ओंखाम जाखांबाय दायो थांनो थाखाय एसे लाहार फाहार खालामबाय ओमफ्राय थांनायनि सिगां मोननैसो फट' लानो थाखाय रेडि जागासिनो दङ रेडियानो जागवाखै दै आदामोना हनै आदामोना Hey,